नायनो नोंसोर नायनो आं देखायनो दे सिखाराखै मबाइलजोंसो रायज्लायबाय थादों आं बिलाय बुन दं नै बैयाव सिनेमा देखायदों हनै लाइ आयौहाय आंखौ नुबायदां नुवाखै नुवाखै बेनो नै बे खैलामला बाजार सङा बेनो हाथाय जाग्राया हौरै दख'ना बाजार बैथिं ओमफ्राय नैबे न'आवहाय सिनेमा देखायदों हनै बिसम्बिमोन बिसम्बि बे दिनै जागोन नामा बैयो दा जों नैयाव थादों जाहैबाय नैबे रुमाव बे रुमाव थादों जोङो बैयो दिनैनि दा पस्टारा दिन्थिहैनि आं दिनै मा सिनेमा जागोन आं नोंथांमोननो देखायनि मा आं एक्टरनि नामखौ गोसोआव थालै बेनिखौहाय नैबे दिनै हराव जागोन दाहायनि बियो नायदो बे फिल्मा जागोन ओमफ्राय हरला बेयाव हरलाबो थिगखा नै आं मोनायाव फैला मानसिखौ नुजायाखैमोन बेनो हरला बेनो जोबथा गरम जाबायलै बाजार सहैयो मैगं थाइगं फांखा नै फुजाबो जागोन ना माबानो फुजा जागोन ने फुजा जागोन इयावहाय ए मंगलबारनिफ्राय फुजानिबो साजायबाय हनै दा फुजानिबो साजायगासिनो दं खयथानिफ्राय स्टार्ट खालामो फिल्मखौलाय हा 9टा ना हरनि 9टा टाइम गैया मानसि जालानो होयो खोमा खाथि खालानि नायग्राफ्रा फैदो दाहाय इउटुबावसो गरम जाबायलै सयथिबो बाजारखौथ' नुखाबाय नोंथांमोना दा देखायबाय आं सोर सोर मा नुखो ओमफ्राय दंब्रा दा खैलामला बाजारावलै नै खैलामला हाथायाव जखिम नार्जारि दे नुबाय गिर्जा 12थायावसो नामा 12था माने आं थांखालिरा थाख्लाय दं माथो औ आं थाख्लायखौ माने सिनायो ओमफ्राय नामाखौ सिनायलाबो मा रावनिखौबो मिथिया आं मेदामफोर थांबाय नै नैयाव दखान होयो बिसोरो थांबाय जेखाइ हबायला नायला हले दिन्थिजानो गिदोंमोन माबा लायनो थांगोन ना जे दखाननि माखौ आयै सौग्राव लायनायसिम हनै माखासे औ नायाबोलायनो कारेन्ट फैयाखै ना मारा था गरमलै माखासे बेनो आं देखायबाय नोंथांमोननो जाय जायफ्रा खाथि खालानि निसिमा एरियानि मानसिफ्रा फैदो दाहाय सिनेमा नायनो मोनायाव जायोनो
सिख्लाफोर फैगोन ना फैया नायख'नो हानाय नङा नोङो सिख्लाफोरखौनो ओरैबायदि फैदों मैया जोंलाय बिदियाव देहेन गैयाना सिख्लाफोर नायनायाव सिनेमाखौ नायबावाखैनो जों ओरैनो टाइम पास 12था ना 2थायावसो नुदोंलै मैया दोनथ'नोसै लोगोफोर मा जा गोबाव जाबाय हनै दा नेट पेकआ